Hai, खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो बर'लेण्ड गस्पेल इउटुब चेनेल नायग्रा साफ्रोमखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनानै जागायनाय थाबाय। दा नोंथांमोना दिनै मोनसे गोनांथार खौरां लानानै फैदों। बे खौराङानो जाहैबाय आंनि चेनेलाव मोनसे डान्स कम्पिटिसन फैगासिनो दङ। नोंथांमोन बयबो साफ्रोमखौबो बाहागो लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आसा खालामदों नोंथांमोन साफ्रोमबो गोसो गुदुं बयबो मोसानायावहाय बादायलायगोन। जाहाथे ओरैनो थायाजासे बयबो साफ्रोमबो जोंनि बे मोसालायनाय बादायलायनायावहाय बाहागो लागोन होननानै जोङो फार्स्ट राउन्डआवहाय मेथाइखौहाय नोंथांमोननि गोसो बायदि नोंथांमोना चुज खालामनानैहाय सायख'नानैहाय मोसानानै जोंनो हरनो हागोन। आङो नोंथांमोना बबेहाय भिडिअखौ हरनो हागोन होनोब्ला जोङो स्क्रिनावहाय नोंथांमोननो मोनसे वाट्सएप नाम्बार होनानै होगोन। बेवहाय नोंथांमोना डकुमेन्ट्सजोंहाय जोङो भिडिअखौहाय नोंथां मोसानाय भिडिअखौ हरनो हागोन आरोना। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना मोसानायावहाय बर'निनो आंगो दख'ना गाननानै मोसाथारनो नांगोन। आसा खालामदों साफ्रोमबो खृष्टान जोहोलाव सिख्लाफोर आरो नन खृष्टानफ्राबो बाहागो लानो हागोन। मानोना जोङो साफ्रोमबो जोहोलाव सिख्लाफोरनि थाखायनो बे कम्पिटिसनखौ होनाय जादों। जाहाथे नोंथांमोना ओरैनो थायालासे दान्दिसे समब्लाबो इसोरनि रायजोआव दिनैहाय दान्दिसे गावखौ गथायनो हायो। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ लोगोनिसिमबो शेयार खालामगोन। जाहाथे बे भिडिअखौ नुनायजों लोगोसे बयबो बाहागो लानो हानाय बायदि हामबायसै। आंनि खावलायनांगौआ बेनोसै।